जों सिपिएम खेलेखा अनेक बছর কংগ্রেস खेलेखा अनेक बছর अब कैसे जों मा खालामनो दरकार জাতীয় পার্টি কোনোদিনও তিনি ত্রিপুরা हामारि माइया तामके जोंले त्रिपुरा जौले जोंले बेलायखि गरिब बा नर्थ इस्ट जोंखाय नेदि मिजोराम mwthangwi आरो कोनो জাতীয় पार्टी करै आंजों दल रोंनाय आसाम भाइनो अनेक बছरनि आंजों दल एजिपि साखा ता मेघालय भाइनो अरुणाचल भाइनो माने जों दिनै संखालुगुराव त्रिपुरा साराव जों दै गथ' थांनांगाय जोंहाय गोमाय थांनो हायो दिनै नौ साइमोन आं रायफानसि मिसि आं कुनु पार्टी खाया एकमात्र आंजों दल हामजों आं दिनै खायमेलि आंखै आसल दंनाय आं सिपिएमबो थांया कंग्रेसबो थांया बेबो थांया आं थुका आसल दंनाय तांगै जों साइमोन आरो थांगै जों खादिन मायासै दिनै इच्छामोदे सामथायनिया आबो जोंनि उजां इवन दिनै महाराज प्रदेकिशोर बयाखै मारि देबा प्रदेकिशोर कक क्राक सावो जाति कक सावै बयाखै मारि बं खागा माने कांग्रेस फाइगै आनि जाति नाम mwthangmanai auto joma thundal bokha kha ang कांग्रेस फाइगै कांग्रेस प्रेसिडेन्ट गै मुख्यमन्त्री जागै आं आनि टिप्रासा नाम mwthangmanai बखा गामनि याखै मारि खा तांगै बनि इच्छामोदे फाइलिया नों प्रेसिडेन्ट तांखा बैसाखा बुंदेबा अब जातीय पार्टी जों खायखांखाय जों स्राय खायै आनि बोखानायखौल' जों सानैया आनि दुखुनिखौल' सानैया जे जों बिरमाननाय दंमानि जों सादावजा दंमानि आ करनो जों साराय गैया बरगोन बागै जायो जेखै करनो ब्लेना कमायदो पुदि आबनि बागै जों वानसखा जोंखै ताम दिनै बरंखै बेलायखै बखाबारा जोंनाव कायसा मावलायनाय मा खालायनाय आबंनाय दं जेजागा जों परिबार हामदलाय गायलायबानि जेखै रदि माबायदि दं माबायदि जेखै बांगांनाय दं ताबो दिनै गाव भाइनो जों हामदलाय गायलायबानि फैबो साय तफोनो जों पैसा मा कागलायो हायने जमा काथलाय के तिनि के तांबा तिनि पार्टी वो जेका थालायांगो तिनि बांलाय मारन फोजों थलायांगो ओंखायनो जों हात थायै अनबाय थांबाय जिबा मत थांनाय गरे थांनाय बिफोर आबोखे बेखिरदस आनि उद्देश्य तांबा तिब्रा हासेव जों मुक्ति माना मोसुगु जों स्राय स्रायले तिब्रा साराव जों सान्दिखा दना मोसुगु बर' मनिस रां बायसे थांया इज्जत खतर दं मान सनमान दं दा नोंसाला बेयाव मान सनमान दं मा मैया जों रां दंमोन थिग दङ बर'मा जों सावो we are fighting for survival question of survival अस्तित्व रक्षा हिसाबै आं त्रिपुरा रायजोआव आंनि अस्तित्व रक्षा दंमोन मैया थिनांगौ आंनि बोसारजों बुदैयाव आवला थाङै फाय थाङै निरापद मदमान मैया जों नखराव आंथ' बायरे पर थिगा अने एके जुदि जों बुरि मानो हाग्रा बदां बेयाव शिलं राव गुवाहाटी राव आंनि केबो सोंनाय करे जों निरापद मैया सबसे सुखोसन रां फैसा साख्रि बाख्रियाबो दङैनो खिन्थु आंनि थिनांगौ आंनि हावो आं सेक्युरिटि मान इज्जत माइन्ड दमन तमायाबो प्रश्न बुंदों we are fighting for survival question of identity अस्तित्व लड़ाई होनोमोन अस्तित्व लड़ाई जों मन्दिरजों लड़ाइया एमएलएजों लड़ाइया दिनै लड़ाई अस्तित्व लड़ाई होनो question of survival and identity अबो आं रखा खादेखैमोन फैनायाव जान प्रश्न सरकार थांनाय सरकार फैनाय एमएलए जानाय मन्दिर जानाय अब जों सानदों मानोबा दिनै आं दिल्ली थाङाखै हदिबोथ' आं गुरिउ गुवाहाटी थाङा आं गुरिउ बम्बाइ उसां थांफायो दलबोजों हायनो फै दं साथिजों हदिबोथ' जोंनो केबो थाइसेखौनो तुसद होनाय करि नोंथांनो फायबा दाउ थाङानो सात थांगोन ना नों होननाय खामानि दं এই বস প্রশ্ন দিনে গায় ওরা সিপিএম বিজেপি কংগ্রেস প্রশ্ন ইয়া তাঙ্গি জমা হেঙ্গাবা অস্ত্র লড়াইছে কোয়েশ্চন সার্ভাইভাল
नोंथांनाव फैगोन गथ'फ्रा बुजिनो साइजों नों हावो नों गावल' थांदा हर 7टा 8टा गेसि बे साल' पइन्टसो नों बतला बाथौ थांदिनि आंनि थांजा अनेक बार आफरा मन्त्रि माइखौ गुरुबा थांगा खाखिनि जों साल गोथां थांसै आरो बर' तिब्रासा ग्रै माने बायथांगा दाइजों पाइमा फै गुरुबा जों रां फैजेनफोर बसनो तिनि तिब्रासाराव फिनांगौ और जोंथ' दमान दंमोन आं जोंनि बर' गोसो बुझि बसि आं जों लराय खायो दिनै आइखौ दख'थाखौ फाइमानियाब्ले तामखौबा तीन आइखौ सोगोनो अनेक फिजानाय दं आं कुसान माथ्राय बेखौ जों 2013-14 मगे नुगेदा जों बुसुराव बर' बांसो हायनो हदि आइखौ हामदोबायो 2013, 14, 15, 16, 17, 18 राव नायदो अनेक दिन जाना दंमोन आं बर' फायदोंब्ले बर' आरो नोंथां मानो दं बर' माने करे जों फायदों बर' दा सरकार फायखांखाय जों गाव बनाय दिनै हारुं ताम्बा दिनै नाफाम दं सरकार फायनो बाङायोब्ले सरकार फायखा ठीक আছে इन द प्रसेस जों मा फायो मा दं मा साव हायनो दिनै पाजल फैनो हाय बुधबार गाज्रि दंबायोब्ले जों डेम'क्रेसि कान्ट्रि दंब्ले हाखिना फाइट मारलनि जों तामखौ जों खानसाखौ दं फाइट लायखे जों बर' माखिरि नाय ताबाव तुलासिखौ फायनो बै देमा फायबा दंखाय 2014-15 हमखाय मान्दाय कारा गैया मान्दायाव थांनाया उन्दो खबराव खुमलुं कारा गैया किलाव कारा गैया तांगै आइदुनि ग्रिमा बागै बस दिनै बस आइदुनो सारगार फायरेदि सेकमाय रेदि नोंनि इच्छा मथे फायो ताक बाहायनो बर' अमर खागौ आइदु नि रागै फायखा तिब्रासारा हमना लायखा खानसां लायखा बनो बैखि दं केउ नायनिया आंखौ लेखा जोंबले अरन तिब्रासाराव हामथुं गोनां नोंथों गोरों नोंथों एकता दंथों आरो बैनाया बुलायलांथों तलायलांथों खेसे बर' सुबिनाय ओइ तिब्रासा बुलायखा हाम बर'खौ जोंनाय बखा बिसनि थिवता ओ गाव लायनो थांनायखौ हमले बेफोर तिब्रासा खुजिनाय बर' बिखौ जों अर पादियाव सौ खालायखा खुजिनाय बर' तांगै हागैसा बुंबाय दिनै बेफोर जमातिया 30 बोसोर दं सामखाय दङ आंखौ मेमलां फायबा आं मेमलांखौ फायनायखा आं नुनायानो नङा आं टेकेट नुनायानो आंथ' फेलफांमोन पासमोन आं कोनो ग्रेन देग्रे गां खायखानाय हेसे आंथ' ग्रेन रय साइथों दानो सानो अब मन्दिर ककरो साइदों फैया आं 30 बोसोर सामखाय दंलै आगे बाव कक साबले आरो आंबो फायदों गाबले दिनै प्रश्नआव एमएलए मन्थ्रि जानो प्रश्न याबले साबा एमएलए जानो मुसुबा जो पार्टी फायनाय दं CPM कांग्रेस बिदि बरके बनि दाहल माबा एमएलए मासे तेकुन रुल करे मन्थ्रि माजाखा एमएलए माजाखा चाकरि माखा सेस आं चाकरि खै दं आं फुदोंबा दिनै गं तो अफिस गथ' बुंया दे कुनु सोंलाय बरा बहुत फुदों उ क्लार बायसि माने जायगिया उ पियन बायसि माने जायगिया दिनै अफिसाराव उन्दुया दे दिनै आं मन्थ्रि आंबो माने जा এই অফিসিন প্রশ্ন নং অফিসে কত ফাংদি নং ডিএম ফাংদি ননাও নিনি পিয়ন সিনো সাগনাंगला तिब्रासा ডিএম तिब्रासा মন্ত্রী নি হিনজানাय আর সাং দুখনাं तांगो तां जों माय खन्दम दलंका जों थांसा ताव आइदे गुरबान खंदि नोंसो थांनो फायो आं साव रेन्डो साव नों थाब थाब बुजानो गय नों अरा काराका दंदि ननो खायसे को खायदों अने बुझाय नि दे मानदै बर' कारा गैया ताव थांनाय मालै दाम दंखा दिनै बर'नो कांग्रेस जों बिजेपि सिबिया मोजां दं खिन्थु उनसैखो मानसि फैयाब्ला दागा ए अमने बखि नाय दं दे दिनैबा कर्मचारिबो दुइटा दं पार्टीबो दुइटा दं छात्रबो दुइटा दं बरंसो सबसे दुर्बलसिन नोंथांनि मेघालयाव गटे छात्र दं একটা केसि पाइ आसाम थान्दै गाहाय जोंनाय आमसु मणिपुर थान्दै आमसुनाय एमजेड पिंनाय मिजोराम एमजेड पिखौ पास पाइला तिरके टीएसयू दङ टीवाइएफ दङ डीएसएफ दङ आरिसा दङ रेडि बामने ए अमसि बिखे नाय जोंनो बाग पात पात दङ हाथे बर खुसि बलिबा आं सावत बिदि सिक्लार इसो लाइके थानायते कांग्रेस थानायते बुन दल फैखा आसल हाना हामनि खायया
han hamdonai jatna hamdonai ke maicai ho tongnai thibi tongnai ke tong borok tongu kintu dopo ya tongu mas mo tong soti khan hamdonai dopon hamdonai borok tongu abo jinta bo chini somas tigi tong nune elaka ko mo tong bokuno chakri banaiya rang banaiya mantri banaiya MLA banaiya khai jongle nai de chimro nai de ba kisema kise lun mai kise pa utama kise ko ba thang bela kise pa boki jati hamda prote pura jengka kang ma tongle do chakri banaiya rang banaiya khai lo jongle ko ma no elaka tongle ko bro ei bo chap son hamda mo to ma sona bahai tongu bro Manya Dopha selesai tu. Masa musuh bahai sotik jatuh hamai tu. Boleh asibat tu mangi tu. Ciklar boleh nama masuk. Sengkisi sekelai kan kena, bisa kelai kan kena. Yang tengah explanation ni, bisibot tu ni, korang tu ni, bisibot tu ni. Ang kelipro anu ucipan